लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाहाय साख्रिनि रादाब लाबोनानै होफैनाय जादों जाय साख्रिनि रादाबखौ सिगाङावबो हगारखांखाबायमोन अदेबानि दा बे खोथाया जाहैबाय नोंथांमोननि थाखाय बे चेनेलाव गोदानै जायफोर नटिफिकेसन फैयो साख्रिनि गोदान रादाब बेफोरखौ बाहाय नोंथांमोननि थाखाय आपल'ड खालामनानै होनाय जायो जायफोरा अलरेडि साबस्क्राइबार नोंथांमोना बयबो मिथिखागौ नाथाय जायफोरबा गोदानै दासो भिउवार्स दङब्ला नोंथाङा दासो फैदोंब्ला नोंथाङा मिथिनानै लागोन जे बाहाय साख्रिनि रादाबजों लोगोसे गुबुन बर' हारिनि सोमोन्दो गोनां खोथाफोरखौ होनाय जायो नलेजफोरनि भिडिअ बानायनाय जायो दा बे हिसाबै नोंथांमोननि गेजेराव सोरबाया गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला जेबो नङा बेनिफ्राय खोथाया जाहैबाय JNV एबा जवाहर नवोदय बिद्यालय जाय JNV नि जा रिक्रुटमेन्ट 2019 ओंखारदोंमोन बेयो दाख्लैनिफ्रायनो जादोंमोन जालाङै लास्ट डेटआ जोंनिया आगष्टनि 9 आगष्टसिमल' सोलिनानै दङमोन नाथाय दा बिथांमोना एक्सटेन्डेड डेट खालामनानै होबाय एक्सटेनसन जाबाय डेटआ दा नोंथांमोनहा बेयाव नुनो मोनगोन 25 आगष्टसिम बियो एप्लाइ सोलिसिगोन अर्थात अदेबानि नै दाख्लैसो जोबनानै थांबायमोन मैयासो जोबनानै थांबायमोन 9 आगष्टआव मैया जोबबायमोन नाथाय बिथांमोनहा आसामनि आरो गुबुन जायगाफोरनि माखासे इनभाइरनमेन्टेल प्रब्लेम एबा नेचारेल प्रब्लेमखौ लानानै जेरै दैबाना बायदिसिनाखौ लानानै बिथांमोनहा अननानै एक्सटेनसन खालामनानै होबाय डेटखौ बे जाहैबाय 25 आगष्टसिम बियो सोलिफिनसिगोन एप्लाइ खालामनाया बेनिफ्राय पेमेन्ट खालामनाया 26 आगष्टसिम थागोन एप्लाइ खालामनाया 25 सिम ओमफ्राय पेमेन्ट खालामनाया एग्जामिनेसन फिस पेमेन्ट खालामनाया 26 सिम सोलिगोन दा बे खोथाया जाहैबाय जायफोर नोंथांमोनहा खालामाखै नोंथांमोनहा खालामनो हागोन जायफोरा अलरेडि खालामखांबाय नोंथांमोननि थाखाय बियो थिगैनो दङ बेनिफ्राय जायफोरा अरिजिनेल एडभार्टाइजमेन्ट नुवाखैमोन सिगांनि आंनि होनायखौ बिथांमोना डिसक्रिपसनाव आं लिंक होदों बे डिसक्रिपसनाव लिंकनि गेजेरजों नोंथांमोनहा सिगांनि एडभार्टाइजमेन्टखौ डिटेल्सै नायना लानो हानाय जागोन आरो दानि एक्सटेनसन नटिसखौ नोंथांमोनहा जायफोरा मिथियाखै नायनो लुबैदोंब्लाबो डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन एक्सटेनसन नटिसखौ आङो आंनि डिसक्रिपसननि लिंकआव होनाय जादों बेखौबो नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन आरो सोरबाया जुदि डाइरेक्टलि एप्लाइ खालामनोल' सानबायब्ला एप्लाइनि लिंकखौबो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डाइरेक्टलि एप्लाइ पेजआवनो हाबफैगोन बाहायबो डिसक्रिपसननियाव लिंक होनाय जादों एप्लाइनि लिंक अब्ला नोंथांमोननि थाखाय बेखिनि सुबिदा लाबोनानै होफैबाय दा नोंथांमोनहा चेनेलनि जानाखि मावनाय हाबा नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोननि गोसो बेखौनो आं खावलायदों सोरबाया साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम नटिफिकेसनखौ थु आरो डिसक्रिपसनाव हाबनानै नाय अब्ला नोंथांमोनहा माबा मोनसे नुनो मोननाय जागोन अब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ सुंथाबैब्लाबो एसेनोसै गोजोन्थों।